ইকফা ইউনিভার্সিটি জरा थगैनो हास्तेबो ओ इउनिभार्सिटी उनो लुकुरो गोबां रां पैसा गोबां खिबिबोय गाहाम रोंस्रोंगै गाहाम थिनां सनाबो गाहाम लांमानि लामा सनाबो फियाबा गाहाम लामा सनामथानि ओ इउनिभार्सिटी मुंखाइमानि लगे जुदा पातिमतिबो जरा थगैनो कक्तमारगो सोशल मीडिया रगो भाइरल थंगै तंगो आबहायनो बेलायनो इकफा इउनिभार्सिटी तै खुक्ति मुसुमानि एबा खुक्ति मुसुजांनाय मांफ्रि कासै फैगा त्रिपुरा हानि बुसा त्रिपुरा शक्ति फियाबा रायरा जेते फातानि फाइनाय तकमा कसमनि जारै बेबाक शेकजाबायखा रांसाक त्रिपुरा हानि बुसाराव मुंसलाय जाखा थाइशेक जाखा बेबाक बखातिनो हानि बुसाराव सेबैतनि जाखा आसु सिबिया मानथै सुक्तै सेबलेबानि लगी मानि कगनो दैबो जरा थगै हानां फिनां थाइजाकमा नुखा जयावैनो जरा थगैनो अबहायनो बेलाय सेरां मासिसा खुक्ति मुसुजानाय मांफ्रि कासै फैगा देशा हायनो हाय जरा थगैनो सोशल मीडिया इकफा इउनिभार्सिटी पार्टीबो कासै तंगो वाइसाले अबहायकेनो हानि बुसारंनि बागै बेलाय खा साजानाय पार्टीबो कासै फाइजाउखा इकफा इउनिभार्सिटीनि कायसा पान्दावो बेंगली फोक डांस हिरै हानि बुसारंनि कानमुं चुमजाक तै ककब्रक बाय रोजाबजाक फाइदि चालायरक फाइदि हिनै रोजाबमुंनोसि याफा प्रग्राम सुलुसि ताबोके बुइनि दफानि एबा बेंगली फोक डांस नि सिनिमुं रिजाक सिबो देशा दफानि बरक फनो देशा बरक फनो कानमुं चुमुं चुइमानो देशा दफानि फनो मोसामुं मोसावि मानो केबा सिनिमुं लय तामुनि बागै सिदितै सकावना नायमा क्लाइखा आबो साइमानथुदै दे हाइ क्लाइमा क्लाइखा ताबो बेरेनो सुमुं कतर पार्टीमतै जत बखाक्तिनो ताबो खुक्ति मुसुजाक इकफा इउनिभार्सिटीनि अबहाय साउम बुतानो तयै Professor Biplab Haldar and showcasing the culture Bengali folk dance. Next we have with us DC Professor Biplab Haldar and showcasing the culture Bengali folk dance. Next we have with us